खुलुमबाय स्टुडिअ दं राकेश रामसियारि बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बीटीसी आव गोजोन फैनायनि सायाव बाथ्रा बुंथिदों। बिथां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों जे खौरांगिरिया सोंदोंमोन जे बे समाव बीटीसी नि नैबे मानास हायुङारि जे पार्क बे पार्कआव नोंथाङा बे समाव नोंथांमोननि जे दैदेननायावनो बे समाव गोजोन फैबाय आरो जायनि थाखायनो नोंथाङा मानास हायुङारि पार्कआव थानो हादों होननानै बाथ्रा जों सोंथि खालामदोंमोन खौरांगिरिया। आरो बे खौरांगिरिनि फिननायाव ओरैबायदि बाथ्रा बुंदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। दा बे समाव बिथाङा बुंथिदों जे बे समाव आं सिगांनि सानाव बा कलेजाव थानाय समावसो मानास हायुङारि जे पार्कआव आङो दंफैयोमोन एबा नायनो फैदोंमोन, नाथाय बेनि उनाव जे दुं हाव हाव थासारि जेराव गोबां सुबुंफोरानो बे ओनसोलाव बे जायगायाव फैनो हाया, बे मोनसे थासारिजों सोलिनो गोनां जायोमोन। नाथाय बे समाव जोंनि सरकार सालायनाय एबा बिटिआर सरकारनि सालायनायाव बे समाव गोजोन फैबाय। बे समाव रायजो राजाफोरा फोथायनाय मोनसे लाबोबाय आरो दुं हाव हाव थासारिया आथिखालनि समाव गैलिया। आरो बे समाव आङो खननै मानास हायुङारि पार्कआव आङो थाफैनो हाबाय, हर थाफैनो हाबाय आरो रायजो राजाफोरखौ लोगो हमनो हाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। आरो बे आयदाखौ लानानै बिटिआर सरकारखौबो साबायखर बावदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जे बिथांमोननि नाजानाय आरो बिथांमोननि दैदेननायाव आथिखालाव बिटिआर ओनसोलाव गोजोन फैबाय, खौसेथिया फैबाय होननानै बाथ्रा बुंथिदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। सिगांनि समाव बे ओनसोलाव बे जायगायाव मोनसे दुं हाव हाव थासारि आरो बै समाव आङो बा गुबुन जायगानि सुबुंफोरा बेवहाय फैनो हानाय थासारियाव गैयामोन होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। কাম বহুত আছে। মানস অভয়াৰণ্যত জন্তুৰ বাবে অনুপযোগী বহুত ঘাঁহ আৰু বন গঢ়ি উঠিছে। মানসত আৰু আমাক কেইবাটাও চেকপোষ্টৰ প্ৰয়োজন আছে। ইয়াত বন বিভাগক শক্তিশালী কৰাৰ প্ৰয়োজনীয়তা আছে। তৃতীয় আৰু চতুৰ্থ বৰ্গত খালী হৈ থকা পথসমূহ পূৰণৰ প্ৰয়োজনীয়তা আছে। কালি আমি এই গোটেই কথাবিলাক আলোচনা কৰিছোঁ। অনাগত দিনত মানস অভয়াৰণ্যখনক আমি পৰ্যটনৰ আকৰ্ষণৰ কেন্দ্ৰবিন্দু কৰি গঢ়ি তুলিবলৈ বিভিন্ন ব্যৱস্থা হাতত ল'ম আৰু আশা কৰোঁ যে মানসত কেইদিনমান আগতে ঘটি যোৱা যি হাতীৰ দাঁতৰ চোৰাং ব্যৱসায়ৰ এটা চক্ৰ গঢ়ি উঠিছিল, সেইবিলাকো আমি লাহে লাহে নোহোৱা কৰিব পাৰিম আৰু মানসক আমি এখন ভাৰতৰ ভিতৰতে পৰ্যটনৰ কেন্দ্ৰলৈ ৰূপান্তৰ কৰিব পাৰিম। আচলতে আপোনাৰ চৰকাৰ অহাৰ পৰা ইয়াত শান্তি বিৰাজমান হৈছে আৰু আপুনি নিজে সেই মানসত থাকিলে, মানসত এটা সময়ত মানুহ যাব পৰা নাছিল, কেনেকুৱা লাগিছে নিজৰ? মই কলেজত পঢ়ি থাকোঁতে মানসত আহিছিলোঁ, ডিগ্ৰীত যেতিয়া ফাৰ্ষ্ট ইয়াৰ পঢ়ি আছিলোঁ। তাৰ পিছত মানসত অহাৰ পৰিৱেশো নাছিল আৰু এটা ভয়ৰ পৰিৱেশ আছিল। যোৱাবাৰো মই ৰাতি মানসত আছিলোঁ, এইবাৰো মই আছোঁ, দুবাৰ মই মানসত থাকিলোঁ। প্ৰতিবাৰে মানুহৰ মাজত বিশ্বাস আস্থা বাঢ়িছে, শান্তি সম্প্ৰীতি বাঢ়িছে। মই বড়োলেণ্ডবাসী ৰাইজক ধন্যবাদ জনাওঁ।